Hello friends, borebai Bodo info official YouTube channel lau da Assam Police gaban official notice release jagan homna la den biao so caste certificate giyabla ma jagan Assam Police 6000 ADRE 15000 ni bara so nongtamona caste giyaba eba certificate giyabla ma problem jagan next level lau select jagan jaya eba cut off thalangan nama so gobang details ko nongtamona mangan jinai Bodo info YouTube channel lau and benefit jaini ki nongtamona WhatsApp channel ko follow khalamakhai nongtamona khalamna lana hagan update मोनबाय थानो and benefit Facebook page bo dङ so nongtamona follow khalamna hagan description check खालामजोब बेनिफ्राय टेलिग्राम चैनल बो दङ नोंथांमोना फलो खालामाखैबा खालामना ला गासिबो लिंकआ दङ descriptionआव सो बेयाव नोंथांमोना सिगां आपडेट मोनग्रोनो हागोन आरो आसाम पुलिसनि अफिशियेल नोटिस फैनाय लोगो WhatsApp ग्रुप एबा नोंथांमोना लिंकआवहाय मोननो हागोन सो प्रब्लेम जागोन नामा कास्ट सर्टिफिकेट बेनिफ्राय काट अफआव थालांगोन नामा सो बेनि इम्पोर्टेन्ट आपडेट लाना फैदों बे भिडिअखौ आं एसेबां शेयार खालाम मानोना बारा टाइम गैला सो 7 अक्ट'बर एबा गाबोन अफिशियेल नोटिस फैगोन आसाम पुलिसआव एन्ड नेक्स्टआव सो नोंथांमोननि एडिआर भेकेन्सि फैगासिनो दङ नोंथांमोननि क्लास 8 पासनिफ्राय आप टु डिग्री फार्स्ट लेभेलसिम नोंथांमोना एलिजिबल जागोन जि पोस्टआव गोसो दङ नोंथांमोना खालामनानै लानो हागोन जाबाय सेबा सिटुआव कास्टनि अनलाइन जागासिनो दङ मोनसेल' बाथ्रा जे गोबां कमेन्ट्स फैदों सिगांनि अफलाइना सिलेक्टना सोलिला तो 100% सोलिगोन सिगांनि अफलाइना जि दङ बेजोंनो सोलिगासिनो दङ नाथाय मोनसे टाइम फैगोन जेरैहाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव अनलाइन गैयाबा गासैबो सोलिलिया दानिया सो बेखायनो मोनसे टाइम फैयोबा नोंथांमोना बे कास्टखौबो अनलाइनखौ नांथारगौ जागोन सो बेखायनो दानिफ्रायनो खालामना ला नाथाय दासान्दि नोंथांमोना बे अफलाइना सोलिथ'गोन दा बयनावबो जाजोबखायाखै मानोना साइडआ गोबां बिजि आरो गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे लेटार फैगोन जे गासिबो अनलाइन जाथारनांसिगौ होननानै नाथाय दा फैथ'वाखै स' बेखायनो जेबो टेनसन दाला सिगांनि 2010, 11, 5 जि दङ बेनो सोलिथ'गोन कास्टआनोसै देन बेनिफ्राय जाहैबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नैबे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ नोंथांमोना एडिआरइआव बेखौ नांथारगोन बे नङाबा नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हाया स' बे एडिआरइआव एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन स्टेट गभर्नमेन्टनि साख्रियाव बेखौ नांथारगौ नाथाय सेन्ट्रेलाव सोलिया जास्ट स्टेटनि थाखाय बेखौ नांथारगौ मानोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव नों बेसेबां फरायनाय गासिबो नोंनि क्वालिफिकेसना रेजिस्टार थायो स' बेखौ नांथारगोन थिग बेबादिनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बादि मोनसे टाइमावहाय हमना ला कास्टखौबो बिगोन अनलाइन एन्ड बेनिफ्राय बार्थखौबो बिगोन अनलाइन स' बेखायनो नोंथांमोना नैबे सेबा सिटुआवनो गासैबो डिजिटेल नोंथांमोना खालामनानै लानो हायो स' बेनिफ्राय आसाम पुलिस तो आसाम पुलिस नोंथांमोना फैगासिनो दङ हमना ला 6000 लाबाय आं दायो खाथियाव 6000नि खाथियाव दङ अके एन्ड तो नोंथांमोना बेयाव कास्ट सार्टिफिकेट गैयाबा माबादि प्रब्लेम जायो तो नोंथांमोना बेखौ मिथिखागौ जे हमना ला जोंहा 10% एसटिपिआव जोंहा रिजार्भेसन दङ हमना ला 2000 भेकेन्सि फैयोबा जोंहा हमना ला जोंहा 200आ जोंनि एसटि खथायाव पिआव थानो मोना एबा थानांगौ स' नोंथांमोना मिथिबाय हमना ला अब्ला 10% रिजार्भेसनाव नोंथांमोना थांनो थाखाय कास्ट नांगोन तो कास्ट सर्टिफिकेट नांगोन एसटिपिनि अके स' एसटिपिनि कास्ट सर्टिफिकेट नांगोन जुदि बे गैयाबा नोंथांमोनखौ मा लायो इउआरआव हरो एबा आनरिजार्भआव नोंथांमोनखौहाय हरनाय जायो स' अब्ला इउआरआव हरोबा बिनि काट अफआ हाइ लेभेलाव थाङो स' बिनि काट अफआ नोंथांमोना हाइ लेभेलाव थाङो एसटिपि खथायाव नोंहा जुदि कास्ट गैयाबा स' नोङो मोननाय नङा आरो हयथ' रिलियावबो रिजेक्ट जानो हागौ स' बेखायनो मोनसे बाथ्रा जाय आसाम पुलिस खारगोन रिलि होगोन नोंथांमोना कास्टखौहाय नोंथांमोना जायखिजाया नांथारगोन मानोना बे जाबाय फिजिकेल टेस्टआव बेखौ नायथारगोन आरो अनलाइन खालामबाबो नोंथांमोना आपल'ड खालामनांगौ जायो जेराव सेलेक्ट खालामबा एसटिपि केटेगरियाव स' नोंथांमोना अनलाइन खालामनांगौ जायो स' आं बेखौ क्लियार खालामबाय एन्ड एडिआरइआवबो नोंथांमोना एडिआरइआवबो बे कास्टखौहाय नांथारगोन तो बे कास्टखौ नांथारगोन जानो हागौ बे अफलाइन एबा अनलाइन तो एनि वान तो नोंथांमोना जायखिजाया नोंथांमोना बेखौ नांथारगोन स' बेखौ दानिफ्रायनो खालामना लादो अके एन्ड बेनि भिडिअ नायनोब्ला स' डिसक्रिप्सनाव दंखायो माबोरै अनलाइन खालामो मबाइलाव स' बेनिफ्राय नोंथांमोना नैबाव लगइन मोनसे रेजिस्टार मोनदों बेयाव खनसे क्लिक खालामना होनांगौ स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबादि मोनसे पर्टेल फैगोन तो नोंथांमोननि पर्टेला चेन्जनिफ्राय चेन्ज जागासिनो दङ स' नोंथांमोना नैबे लगइनाव खनसे क्लिक खालामनांगोन स' लगइनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा माबोरै आइडि लाग्रोनांगौ आइडि लाखांनानैसो जोङो अनलाइन प्रसेसआव थांनो हायो स' बेखायनो A to Z भिडिअ दङ डिसक्रिप्सनाव माबोरै खालामनांगौ मबाइलाव स' नोंथांमोना खालामनो हागोन नायनानै अके दा साइडआ ओरैबायदि बिजि दा बेवहाय लडिंखौनो जायाखै स' बेनिफ्राय आं मोनसे बाथ्रा होनगोन जे नोंथांमोना रेजिस्टार खालामबा फार्स्टआव नोंनि मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय बेनिफ्राय सेन्ड अटिपि होबानो जाबाय स' नोंनि अटिपिखौ नोंथांमोना भेरिफाइ खालामनांगोन आरो भेरिफाइ खालामनाय लोगो लोगो नोंनाव मोनसे इउजार आइडि बिगोन आरो बे इउजारखौ नोंथांमोना खालामनासो लानांगोन अके तो बेखायनो नोंथांमोना पासवर्ड नोंथांमोना क्रिएट खालामना लानांगोन हमना ला नोंनि नाम बेनिफ्राय 123 बा नोंथांमोना हेशटेग होबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय इउजाराव नोंथांमोना गोसोबादि नोंनि नामखौ होनो हागोन बेनिफ्राय मोनसे डिसप्ले नेम थायो डिसप्ले नेमावहाय नोंनि हमना ला बर' तो बेबादि जायखिजाया लिरबानो जाबाय जेब्ला लगइन खालामगोन बियो नोंनाव श' जाबाय थागोन एन्ड बेनिफ्राय अनलाइन प्रसेसआव नोंथांमोना नायदो डिसक्रिप्सनाव भिडिअ दंखायो डाइरेक्ट नोंथांमोना सोलोंनानै खालामनो हागोन दा बाथ्राया बेनो नोंथांमोननि कास्टआ नोंथांमोना जेरैखिजाया साख्रि एप्लाइ खालामबा स्टेट गभर्नमेन्टआव नोंथांमोना एसटिपि खथायाव साख्रि मोननो थाखाय स' नोंथांमोनाहाय बेखौ नांथारगोन तो बेनोमोन दिनैनि माखासे आपडेटआ नोंथांमोना गाबोन आसाम पुलिसआव बेखौ नांथारगोन एन्ड
आसाम पुलिस होनोबा एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौहाय नांथ'लाया स्किप खालामनो हायो जेब्ला जायो साख्रि जायो अब्ला नोंथांमोना स' खालामबानो जाबाय एन्ड नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोननो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेल